खन'सैना माने बोथोरा बिराद गुसु नालाय गोजांनायना ओंखायनो आं सानदों लासै लासै मेथाइखौ खनथ'ला एकदम गिबिनिफ्रायनो मोसानो हानायखौ खनसै आरो आं जागोन दे जागोन ना ओके रेडिथ' मोसानो दे बेबादि जानांगौ जोंनिया बर' सेंग्राफ्रा बिराद इनारजेटिक ना जेननाय बानाय गैखाया मेगननि नोजोराव नों हायनारि मादिया बिरनो सारफाव फैयो बिखानि गेजेराव नोंनो रजे अन्नायनि बिबार बागान रज'होबाय गोसोखौ माब्रै आं बुरखायबावनो नोंनिनो महरा bagian aku udah semua sih. Nontonmu di kami ini bigrai, mau apa? Bicara gua nggak tahu kalau isi bau nado mau, mana alasi jaya lagi, boy naik jaya. Bicara ni lego gua lari, tapi dosi mau dosa, mau yang mau sampai nago.
you lovely